हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोगोन दिनैनि बे भिडिअआनो जागोन आङो मोनसे गुबुन दाबसे जायगायाव थांबाय थादों आरो नोगोराव थांबाय थादों बे लोगोफोर गुवाहाटि नोगोरमायाव थांबाय थादों बिनिनो आङो माखासे नोंथांमोननो भिडिअ दिन्थिनो नाजागोन दिनैनि भिडिअआ माबायदि जालांगोन नायलांदो आरो लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनाबो फैफाबाय थागोन दायो आङो मोनसे जायगायाव हाबबाय ब्रेकफास्ट खालामनो फुङावनो ओंखारबोदोंमोन नालाय दायो बेयाव ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोनोसै बेनि उनाव थांबाय थानोसै आरो नोगोराव सहैनानै मा खामानियाव थांदों आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो लोगोफोर फैफाबाय थादो नोंथांमोना आंजों लोगोसे ओमफ्राय दायो नैबेयाव जोङो ब्रेकफास्ट खालामनो हाबबाय NRL जायखौ बुङो जोंहा NRLआथ' फेमास जाहैखाबायना गोबां फेमास बयबो मिथियो बेखौ जोङो बेयावनो ब्रेकफास्ट खालामनानै थांनोसै फुंनि समावनो जोङो ओंखारबोनायमोन आरोना दा अर्डार होदों गैया माथो दाबो जाग्रायानो सफैया सफैबाय जोंहा पुरियानि गुदुं गुदुं जानोसै ब्रेकफास्टआनो बिदिसो दे लोगोफोर नायलांबाय था बिदिनो दिनैनि बे भिडिअखौ बुंदोंमोन ना लोगोफोर नोंसिनि सिगाङाव दहाय फैनाय समाव आङो मोनसे गिदिर खामानियाव फैदों होननानै जोंहा मा होनना बुङो नैबे गुवाहाटीनि खानापारा जि पन्सायती हल नैबेयाव मोनसे गोनां ट्रेनिं जादों बेयाव मा होनना बुङो VCDC चेयारमेनफोरनि थाखाय बेनिफ्राय आरो नैबेयावनो जोंहा दायो जोंनि बे जि ट्रेनिं बे हाबाफारिफ्रा दायो जागायबाय थादों बेनिफ्राय नै बिथिं जाहैबाय बेयाव जेसेबांखिनि नुदों बिथांमोना जाहैबाय चेयारमेन आरोना बेनिफ्राय आरो फोरोंगिरिफोरा नायलांबाय था बिदिनो माखासे भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन जोंहा दायो हाबाफारिया जाबाय थादों दायो ग्रुप बनायबाय थादों जोंहा गासै मोनबा ब्लकनिफ्राय दिनै बेयाव VCDC चेयारमेनफोरा सफैदों दा बेखाय गासै 7 ग्रुप बनायनाय जागोन नैबे हिसाबैनो दिनैनि ट्रेनिंआ जालांगोन आरोना लोगोफोर दा आङो बबे ग्रुपआव गोग्लैगोन बेखौ मिथिला आरोना दे नायलांबाय था लोगोफोर आङो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन आरोना नोंथांमोना दा बिथिं सोरमोनानो दायो जोंहा नैबेयाव ग्रुप वाइसआव माबाखौ राननाय जाबाय बेनिफ्राय आरो बिदिनो दा जोंहा नैबेयाव डिसकासना सोलिबाय थादों रायलायनाया सोलिबाय थादों गुबुन गुबुन ग्रुप बनायना होबाय बिदिनो गाव ग्रुपफोराव बिदि सावरायबाय थादों आरोना बेनिफ्राय बेयाव सावरायलायनानै ग्रुप वाइस सावरायलायनानै बेनिफ्राय बेखौनो दायो बिथांमोना मोनसे गथा खालामनानै बिथांमोना एक्सप्लेनेसन खालामनानै होसिगोन आरोना सावरायनायखौ गथा खालामनानै नैबेयाव लिरबाय थादों आरोना जोङो दा बेखौ साबमिट होसिगोन आरोना दे लोगोफोर नायलांबाय था आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो जोंहा जि ग्रुप वाइस खालामना होदोंमोन ना बे ग्रुप वाइसआ गाव गाव सावरायलायनानै बिदि मोनसे गथा खालामनानै बेखौ दायो साबमिट खालामनाय जासिगोन आरो बिदिनो
जोंखौ बेखौ नायनानैनो जोंखौ थारमाने बिथांमोना फोरोंसिगोन आरोना बिराद मुखुब आङो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना फारियै नायलांबानो जाबाय दिनैनि नैबे ट्रेनिङाव जोंहा सफैनाया जाहैबाय गासै मोनबा ब्लकनि मासिगिरिफोरा बेयाव बाहागो लाफैदों जेरै बिथिं माजबाद उदालगुरि तामुलपुर बाक्सा आरो दमदमा কিবা এলাবাৰী বিচিডিচিতে চাগে ইৰোশন প্ৰটেকশ্যন ৱাল যোনটো নাকি মাথাউৰি যোনটো নাকি মানে দিয়ে সেইটো 2 crores হয় তো বহুত এটা ডাঙৰ এচিভমেণ্ট হয় আৰু লগতে আমাৰ এতিয়া বহুত ক্ষেত্ৰত আমাৰ প্ৰথম শিক্ষাটো হ'ল ঘৰত তাৰপিছত আমাৰ হয় প্ৰথম স্কুলত আমি যোৱা হয় তো প্ৰত্যেক এতিয়া বিচিডিচি ভিলেজতো হওক তো মডেল অংগনবাদী এতিয়া মানে বনোৱা হৈছে আৰু লগতে ইয়াতে আমাৰ SHG বিলাকৰ কাৰণেও বহুত এতিয়া হেল্প হৈছে আপোনাৰ যেনেকৈ IBS ফিগাৰী লটাৰী তাৰপিছত BYP আৰু লগতে যোনটো কি 25,000 দিয়া হৈছে অনসাইট চেলান বিথাকলি তেখেতসকলে SHG মহিলাবিলাকেও পাইছে दायो जोंनि ग्रुपनि आरोना नैबेयाव माने जि सावरायनानै थि खालामबाय नैबे बाथ्राखौ थारमाने नैबेयाव बुंफोरनानै होनाय जादों आरोना बे ग्रुपआनो जाहैबाय जोंनि ग्रुपमोन आरोना বহুত উন্নতি কৰিছে ৰাস্তা ঘাট পদূলি তাকো ধন্যবাদ দিছোঁ বাইদেউকো আমাৰ বহুত কথা কিমান কাম কৰিলে লগত তামোলপুৰ ব্লকৰ পৰা সুকৰঞ্জন মণ্ডলে তাৰ পইণ্টটো হ'ল ই কৈ যে মানে ইমান গৰম বতৰত পানী শুকাই গৈছে জংঘল নাই তো তাৰ কাৰণে মই চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ আৰু জল জীৱন কামো সম্পূৰ্ণ হ'ল দুটা লগত আমাৰ 6টা ইঞ্জিনিয়াৰ কাম আৰু 8টা কাম এই স্কুলৰ সাব সেন্টাৰ কাম কৰাইছে যেহেতু আমাৰ 19 লাখ কাম আমজলি দিছে তেখেতে আমাৰ বন্ধু হিচাপে আছে আৰু আমাৰ বন্ধু হিচাপে আছে গৌৰী বিজেপি মই বিজেপি চেয়াৰমেন হওঁ তো আমাৰ মাজত উপস্থিত আছে আৰু আমাৰ সন্মানীয় আমাৰ চেয়াৰমেন যে আমি 5টা জাগা যে আমি আজি আমি যে একত্ৰিত হৈছোঁ বা আমি গ্ৰুপ ডিছকাশ্যন আমি কৰিছোঁ তাতে আমি সব লিখিছোঁ তো প্ৰথমতে মই মোৰ চিনাকিটো মই দি লৈছোঁ আৰু ছেকেণ্ড মই চিনাকি দিবলৈ মই হাতত লৈছোঁ মাধৱ বৰ্মন আমাৰ ওডাল বিচিডিচি বাক্সা চেয়াৰমেন আমাৰ মাজত আছে আগলৈ যাম আৰু ট্ৰাই কৰিম যে যিখিনি চেলেঞ্জেছ আহিছে কিবা আমি জইণ্টলি শ্বেয়াৰ কৰিব পাৰিম চ' আপোনালোকে এইটো ভাবক যে এই দুদিন মানে আৰু 1.5 দিন যে আছোঁ আমি এইটো এটা প্লেটফৰ্ম য'ত আমি ইজনে সিজনৰ পৰা শিকিব পাৰোঁ ক্ৰছ লাৰ্ণিং কৰিব পাৰোঁ কাৰণ প্ৰত্যেকৰে আপোনালোকৰ এটা নিজৰ এক্সপিৰিয়েঞ্চ আছে আৰু বহুত ডাঙৰ এক্সপিৰিয়েঞ্চ আপোনালোকে বহুত দিনৰ পৰা ৰাইজৰ সেৱা কৰি আছে হয়নে নহয় আপোনালোকৰ মানে কমিউনিটি ছাৰ্ভিচ কৰি আছে চ' কি ধৰণৰ সমস্যা পাই আছে আৰু তাৰ সলিউশ্যনটো কিবা আছে নেকি প্লিজ ছাজেষ্ট কৰক আৰু আমাৰ ফালৰ পৰা আমি ক'ম যে আমাৰ ফালৰ পৰা কিবা আমি তাত হেল্প কৰিব পাৰিম চ' এইটো কৈ পেলাই মোক বহুত ভাল লাগিলে ইয়াৰ পিছত আমি চাহ বাহিৰত দিয়া আছে টি আৰু স্নেক্স চাহ খাই আহি পেলাই আমি আকৌ লগ পাম फाइनाली दायो जोंहा ब्रेक जाबाय मानोना टि ब्रेक होदों बेनिफ्राय आङो बिनि उनाव दान्दिसे उनाव आरो जोंहा मा हाबाफारि जालांगोन आङो बेखौ फारियै दिन्थिलांनो नाजागोन जोंहा दायो टि ब्रेकनि थाखाय फोरोंजोब्बाय नै जोंनि नोंथाङा नायना लादों दे लोगोफोर आं भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोनबाय आरो नोंथांमोननि थाखाय गुबुन भिडिअ लाबोगोन आरो नोंथांमोना गुबुन भिडिअआव आरो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरोना लोगोफोर जोंहा नै बिथांमोनानो जोंहा जायफोरानोखि दिनै नैबेयाव जोंखौ बेयाव गाइड खालामदों आरो ट्रेनिं होदों नै बिथांमोनानो आरोना सारमोन आं उनावहाय डाइरेक्ट मोजाङै आङो दिन्थिनो नाजागोन दे लोगोफोर